हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन स' बिदिबा दिनै आं मा ब्लग लाबोयो मिन्थिया आरोना बुंनो हाया स' बिदिबा नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांदो आं मा लाबोनो हायो दिनैनि दिनाव हाजों गेलेदों आरोना नै नाथुरा ओइ नाथुरा हाजों गेलेनाय बथल हासुजोबनाय साफा बथल मा खालामनो सानदोंथाय मिन्थिया आरोना लोगोफोर नाथुर नायना लोगोफोर बिराद नाथुर जायो आरोना लोगोफोर बेनो ना मोनाबा जायो जै नाथुर मोनबाथाय बेनो ओंखामानो खहाबफ्लेलायो आरोना लोगोफोर नै थाखुमाबाय लाजिदों नै लाजिदों नै लाजिदों नै बथल हासुजोबनाय साफा हाखुमायदों खुदों नै गोरलै आरो नाथुर रायखस Oh my god लाजिबाय नाथुरा लाजिबाय लाजिसे होनलाय मा जादों नोंसोरो मा जादों ए राजिखौनो ओंखामखौ आजा खोलो खोलो बार बारदों आरोना लोगोफोरनो बिफां लाइफां गोजा जोंना न'आनो फुरा बिफांजोंनो साग्लोबजोबनाय आरोखि लोगोफोर सोरबा सोरबा सोंहरबाय थायो आरोना आगैमोनहा मा होनो आदाया मानो भिडिअ लाबोथारला मा जादों होननानै ओमफ्राय दायो जेबो जायाखै मा होनो बियो दायो बांद्राय दैनिक भिडिअ लाबोनो हाथ'नाय सम गैथ'आ आरोना लाबोयोथ' सम लाबोयो लोगोफोर नै दा जाखां लोंखां सायायाव दं आरोना नै बै जोंना मोसौ गोदान लोगोफोर मोसौ दामग्रि गोदान दामब्राखौ फाननानै दायो जोंहा गोदान लाबोबाय आरोखि लोगोफोर माने दैनिक गाइखेरनि साहा लोङो आरोना जोंहा बेनिखायनो दायो गोदान लाबोफिननांगौ जाबाय लोगोफोर मैया लाबोदों आरोना लोगोफोर मैया ओमफ्राय नोंनिया मा नाम मोनबाय नोंना सिनायथिया नोंनि सिनायथिया मा होनोमोनलाय गुन्दा I am गुन्दा हाथायालाय हिनो हाथाया गसिगोन मा सानाया बोखानो हाया होनदों नामा नोंना लोगोफोर आंना मा होनो आखाइ बौदों नै बिराद गोथौ बिराद मा होनो थै गबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा खाबथानानै लानांबाय दहायो बौदों फुङाव लोगोफोर मा होनो जा बेयावनो दुगैयो आरोना ओमफ्राय दैया फिसाथार ओमफ्राय दायो ना गुरगासिनो दङ ओमफ्राय नैयावनो गुरखांबाय आरोना ओरै गुरलांगासिनो दङ ओमफ्राय नाखौबो बुरजा मोनबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो हागोन स' बिदिबा नोंथांमोना नायदो जोंनि नाखौ बिराद बुरजा नै लोगोफोर नोंना नाया जा बुरजाखा नै बोथिया गोजा ओमफ्राय फिथिख्रिबो दङ